बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। थांनाय थाखोआव जोङो नैबे सोरां रिफिनाय आरो रिफिख'नाय नैबे चेप्टारनिनो जों मा खालामदोंमोन, खरलेब आयना आरो खंसा आयनानि मोननैसो प्रब्लेम्स बानायदोंमोन, जोङो मोननैसो अंक बानायदोंमोन। बेनि उनाव दिनै जोङो थिग बेफोरबायदिनो आरो नैबे खंसा आयनानिनो मोनसे नैबे प्रब्लेमजों जागायलांगोन। जुदि सिगांनि थाखोफोरखौ नायाखैमोनबा नैबे चेप्टारनि सोरां रिफिनाय आरो रिफिख'नाय नैबे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्ला आरो बेखौ जुदि नायनो गोसो जायोब्ला अब्लानिया नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं सिगांनि भिडिअफोरनि जेसेबां लिंक दं गासैखौबो होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों नायनो हागोन। दा होमबाथाय आं दिनैनि थाखोखौ जागायलांसै। बेयाव मोनसे सोंथि लादों आङो, बे जाबाय पेज नाम्बार 170 दं, बिदिन्थि 10.1 हिसाबै दं। बेयाव होदो सोंथिया ओरैबायदि नै, उनथिं नायनो थाखाय गंसे अट'मबाइलाव बाहायनाय गंसे खंसा आयनानि खेंख्रा सखावा 3 मिटार 3 मिटार 3.00 माने मा 3आनो आरो ना 3 मिटार। जुदि गंसे बास गारिखौ बे आयनानिफ्राय 5 मिटार 5.000 माने 5आनो आरो ना 5 मिटार गोजानाव लाखिना दोननाय जायो, अब्ला सायखंनि थावनि आखुथाय आरो सायखंनि महरखौ दिहुन। अब्लानिया जोंनियाव मा होनाय दं, खेबसे नायनि ना, जोंनो होनाय दं बेयाव मा होदो जे आयनाया मा होनना बुंदों, खंसा आयना। खंसा आयनानि खेंख्रा सखावखौ होदो 3 सेन्टिमिटार, माने खेंख्रा सखाव होदो आरो जोंनो खेंख्रा सखाव। आरो खेंख्रा सखावखौ माजों बुजायोमोन, केपिटेल आरजों बुजायोमोन ना, बेसेदो 3.00 मिटार होदो आरो। ओमफ्राय मोनसे खोथा, जोंना आयनानि खेथ्रआव नैयाव प्लास माइनास बिनि खोथा फैयो, माला प्लास जायो माला माइनास जायो बेखौ। दा जोङो थांनाय थाखोआवनो मोनखादोंमोन जे मोनसे खंसा आयनानि थाखाय बेनि खेंख्रा सखाव बा बेनि फकास जानथाय बेयो मा जायो, जेब्लाबो दाजाबथाय जायो। बेनिखायनो जिहेथु आयनाया बेयाव खंसा आयना नालाय, बेनिखायनो नैबे आराबो मा जागोन, प्लास जागोन आरो। नैयाव प्लास सिनखौ होबा होनो हायो, होआबा दोननो हागोन, जेबो खोथा गैया। नाथाय बेनि खेंख्रा सखाव मा जायो, दाजाबथाय जायो। होमबाथाय खेंख्रा सखावनिफ्राय जों फकास जानथाय दिहुननो हायो, बेनिखायनो फकास जानथाय माजों फोरमायखो, स्मल एफजों। आरो स्मल एफखौ आरनि लोब्बायाव दिहुनबा मा, एफ इकुअल्स टु आर बाय 2 बे फर्मुलायाव। दा बेयाव जोंना मा दङ, आरआ बेसे, प्लास 3.00 माने मा, प्लास 3आनो आरो ना, प्लासखौबो लिरलायनो गोनां गैया, 0 पइन्टनि गोजाननिखौबो लिरलायनो गोनां गैया ना, डाइरेक्टयै प्लास 3.00 माने मा, प्लास 3, नैबे 3 आरो। ओमफ्राय नै गाहायाव 2आ थाबाय। आर माने बेसे, 3, मानो होनबा आरआ बेसे, प्लास 3.00 माने मा, 3आनो, बेनिखायनो आरनि जायगायाव 3 आरो नै 2 थाबाय। होमबा बेसे जागोन, नै 2 जों 3 रान बेसे मोनो, 1.5 मोनो, एसेबांसो मिटार 1.5 मोनगोन, 2 जुदि जों 3खौ रानोब्ला ना। अब्लानिया जोंहा फकास जानथाय मोनबाय। ओमफ्राय आरो मोनसे खोथा होखादों नै, मा होनदो जे गंसे खंसा आयनानिसो खेंख्रा सखावा, बेखौथ' होनबाय। जुदि बास गारिखौ बे आयनानिफ्राय 5.00 मिटार गोजानाव लाखिना दोननाय जायो, माने बास गारिखौ आयनायाव नुदों ना, माने आयनानिफ्राय बास गारिखौ बेसे 5 मिटार गोजानाव लाखिदो माने मा, बै बासआ मा जाहैखो, बासआ जाबाय बेनि नोजोर मुवा जाहैबाय आरो। थामहिनबा इउआ बेसे 5 मिटार, बेनिखायनो जों लिरगोन इयाव नोजोर मुवानि जानथाय होनना लिरनांगोन बासखौ, नोजोर मुवानि जानथाय। माजों फोरमायदों, नोजोर मुवानि जानथायखौ इउजों फोरमायो। आरो इउखौ बेसे दो, 5.00 मिटार 5.00 मिटार 5.00 मिटार। ओमफ्राय मोनसे खोथा बुंखानाय जादोंमोन जे नोजोर मुवा इउनि माना जेब्लाबो मा जायो, जेब्लाबो दानख'थाय जायो। बेनिखायनो नैबे 5.00 सिगाङाव मा सिन फैगोन, माइनास फैगोन, मानो होनबा इउआ जेब्लाबो दानख'थाय। अब्लाथाय जोङो जिखिनि होनाय दं बेखौ लिरना लाबाय। ओमफ्राय मा दिहुननो दो इखौ नायगोन जोंखौ दिहुननो देनाय
सायखंनि थावनि दिहुननो होदो सायखंनि थावनि माने मा सायखंनि थावनि माने जाहैबाय पि अब्लाथाय जोंनि गोजौआव लिरना होदो आङो मा दिहुननो होदो जोंखो सायखंनि थावनि दिहुननो होदो सायखंनि थावनि सायखंनि थावनि पिया बेसेबां इखो दिहुननो होदो बिनि उनाव मा दिहुननो होदो आखुथाय आरो सायखंनि महर आखुथाय आरो सायखंनि महरखौ दिहुननो होदो आखुथाय जेब्ला जों गेदेरथि दिहुनगोन ना एम दिहुनबानो बे थार ना थार नङि बेबो ओंखारलांगोन लोगोसे सायखंआ गेदेरसिन ना उन्दैसिन जागोन नोजोर मुवानिख्रुइ बेबो ओंखारलांगोन बेनिखायनो जों गेदेरथि दिहुनना होबानो गासै ओंखारलांगोन गेदेरथि दिहुनना होगोन जों गेदेरथि एम इक्वल्स टु बेसे इखौ दिहुनना होगोन आरो दा होमबाथाय जों गिबियावनो एफ आरो इउखौ होनाय बायदि जाहैबाय नालाय जोंनो आरनिफ्रायनो एफखौ दिहुनखाबाय एफ आरो इउनि मान दं नालाय जोङो पिखौ फर्मुलायाव फज'नानै लोगो लोगो दिहुनना होनो हायो जोंना फर्मुलाया ओरैबायदिमोन आयनानि थाखाय मावसुलुआ जों मिथिगौदि आयनानि मावसुलुआ मा 1/u बेखौ पिखौनो लिरग्रोयो 1/p प्लास 1/u इस इक्वल्स टु बेसे 1/f आरो ना फर्मुलाया बेफोरबायदि जे 1/p प्लास 1/u इस इक्वल्स टु 1/f ओमफ्राय मानखिनिखौ फज'ना होदे 1/p खौथ' दिहुनगोनसो नालाय थाबायो प्लास 1/u इउआ बेसे इउआ जाबाय बेसे -5.00 थामहिनबा मा -5.00 माने मा पइन्टनि जि ओजान थानाय जिर'खौथ' लिराबाबो जायोना थामहिनबा -5 आरो इउआ जाबाय -5 इक्वल्स टु 1 थाबाय एफआ बेसे ओंखारदोंमोन नै 1.5 मिटारमोन एफनि जायगायाव 1.5 खौ होबाय जों एबार जोङो साजायलांनानै बेखौ गोरलै खालामलांना होबानो पिया ओंखारलांगोन आरो बेयाव 1/p खौ लाखिना ओमफ्राय नैखौ साजायनि नै माइनासा गोजौआव थानाय गाहायाव थानाय एखे खोथा मोनसे बोखाव खोन्दोआव बेनिखायनो प्लास इन्टु माइनास सानजाबखाना लाबाय प्लास इन्टु माइनास ओमफ्राय 1/5 थाबाय 1/p थाबाय नैबे प्लास इन्टु माइनास 1/5 थागोन इकुवेल थाबाय ओजोंहाय एसे साजायना लाखानो हायो 1.5 दं ना इजे 1.5 दं जोंखौ दशमिक गैयै खालामना लागोन आरो दशमिक गैयै जानोब्ला मा जानांगोन नै 5आ 1 जो फैनांगोन ना नै 1 जो नैबे 5आ फैनांगोन जेब्ला 1 जो 5आ नैबे दशमिकनि आगदानिफ्राय आगसिथिं फैबाय मोनसे बिसाना आगदानिफ्राय आगसि फैबाय नालाय मा जागोन गोजौआव जे से दं बै सेजों बेसे लाथिख'आव मोनसे बारिदेरगोन आरो माने नैबे 1 जो नैबे 5आ फैबाय आगदानिफ्राय आगसिथिं 15 जाबाय अब्ला गोजौआव जाय 1 दंमोन इजों मा मोनसे लाथिख' फैगोन आरो मानो होनबा दशमिकनि आगदानिफ्राय आगसिथिं मा फैदो मोनसे बिसान फैदो आरो बेनिखायनो लाथिख'आव मोनसे फैबाय एबार मा थागोन 1/p खौ लाखिना हो ना नैजा मा दं आगदाथिं 10/15 दंखायो नैबे 10/15 दं आरो इयाव बिसे एसे फिसाबो खालामना लानो हायो आं इयाव फिसाखौ खालामना होखानाय ओरैबायदि नै दा इयाव नै गोजौआव 10 दं गाहायाव 15 दं ना 10 खौ जोङो 5 जों रानबा बेसे मोनो 2 मोनो आरो 15 खौ 5 जों रानबा बेसे मोनो 3 मोनो आरो थामहिनबा जों मा मोनबाय 5 जो 10 खौ राननायाव 2 मोनदो 5 जो 15 खौ राननायाव बेसे 3 मोनदो आरो होमबाथाय मा थागोन जोंहा 2/3 दं आगदाथिं दं 2/3 आरो आगसिथिं दंमोन -1/5 बियो जों थांबा मा जागोन +1/5 बियो नाय ओजा 1/p थाबाय नै इकुवेला थाबाय आगदाथिं मा दं 2/3 दं नै ओमफ्राय -1/5 जों थांबा मा जागोन +1/5 जागोन आरो दा जों मा खालामगोन इयाव एलसिएम लागोन जोंनिखौ 1/p थाबाय इक्वल्स टु नै इयाव जों एलसिएम लागोन एलसिएम लाबा मा 3 आरो 5 नि एलसिएम 3 आरो 5 नि एलसिएम लाबा मा जागोन 10 जाखागोन मानो होनबा 3आबो रोदा अनजिमा 5आबो रोदा अनजिमा नालाय ना 3 सानजाबबा बेसे 15 बेनिखायनो एलसिएमा 15 जाबाय एबार मा खालाम नै बोखाव खोन्दोआव मा दं गाहायाव नाय 3 दं ना 3 जो एलसिएम खौ रान 3 जो 15 खौ रानबा बेसे 5 मोनगोन 5 × 2 बेसे जाखो 10 प्लास दं नै प्लासखौ लिरबाय 5 जो एबार 15 खौ रान बेसे मोनगोन 3 3 × 1 3 अब्लाथाय मा जाखो 1/p आ थाबाय ना ओमफ्राय एलसिएम लाबाय मोननैनि 15 3 जो 15 खौ रानबाथाय बेसे मोनो 5
होमबाथाय 5 into 2 बेसे 10 जायो नै प्लास थाबाय नै प्लास दं नालाय नै 5 जो 15 रानबाथाय 3 आरो 3 into 1 3 आनो आरो अब्ला मा जाखो 1/p थाबाय ओजा थाबाय 15 आरो 10 plus 3 बेसे 13 अब्लाथाय ओरै खेंस्लायै ओरै सानजाबना p into 13 13p आरो 1 into 15 15 आनो अब्लाथाय मा जाबाय p लाखिना होबाथाय ओजा जे 15 दंना ओजा आगदाखै थानाय 15 खौ नैबे 13 आ रानैगोन माने p जो जाय 13 दंना नैबे 13 आ 15 खौ रानैबाय आरो नै p आ थाबाय ओमफ्राय 13 आ p जो सानजाबना दंमोन ओजों हरनाय लोगो ओजानि 15 खौ रानैबाय नै 15 खौ 13 आ रानैबाय अब्लाथाय जोंना p नै इखौ राननो बायो इखौ स्टार सिन होना दोन दाहाय बाहायनोबो हागोन इखौ नैबे 13 जो 15 रानबा मा मोनो जों नैयाव नायनि साइडआव आच्छा नैबे 15 नालाय ना 13 जो रान 13 into 1 बाथाय बेसे 13 जायो मा थागोन 5 निफ्राय 3 थांबाथाय 2 पॉइंट होबाथाय 0 1 होबाथाय बेसे 13 आरो 7 फैलायगोन ना 7 फैगोन बेनि उनाव पॉइंट थानायखाय 0 फैलायबाय आरो बेसे बार मोनगोन इखो 6 होनायनि बेसे जायो 18 3 into 6 18 1 थाबाय 1 into 6 6 7 देद्रायबावबायसो ना अब्लाथाय बेसे 5 सो मोनहैगोन आरो 5 बाथाय 3 into 5 जार 15 1 थाबाय 1 into 5 5 6 आरो थांबाय थागोन इयो बेसे 5 थाबावलायगोन ना बेनिखायनो 1.15 बा 16 जि लिरो बेसे मोनगोन 1.15 खौनो लिरबाय आं 1.15 मायाव दंमोनलाय मिटाराव दंमोन ना गासै मिटार फ्राम जागोन आरो मिटार फ्राम एथ' एकुरेट मान मोन नालाय आं फ्राम सोदोबखौ होदों मानो होनबाथाय नै 15 नि उनावबो आरो नै 5 आद्रा दंबावो ना आरो थांबावगोन इयो ओरैहाय बेनिखायनो 1.15 लिरनानै ब्रेकेटाव आरो नैबे फ्राम सोदोबखौबो होना होदों आङो थामहिनबा p माने मा p माने जाबाय सायखंनि थावनि ना सायखंनि थावनिया बेसे जाहैबाय 1.5 मिटार आरो बेनिखायनो सायखंनि थावनिया बेसे जागोन आयनानिफ्राय बेनिखायनो सायखंनि थावनिया आयनानिफ्राय बेसे आच्छा जायगा थोगोन ना थोआ आयनानिफ्राय नैबे बेसे 1.15 मिटार फ्राम जागोन बेनिखायनो सायखंनि थावनिया आयनानिफ्राय 1.15 मिटार फ्राम जागोन एबार जों गेदेरथि m दिहुनबानो सायखंनि आखुथाय आरो सायखंनि महराबो ओंखारलांगोन अब्लाथाय एबार जों गेदेरथिखौ दिहुननो हागोन दानिया गेदेरथि माने मामोन m equals to minus p by u फर्मुला दंखायो जोंहा अब्लाथाय इयाव जों नायगोन माइनासआ माइनास थाबाय p माने बेसे ओंखारदोंमोनलाय p आ ओरैनो 1.15 नाथाय इयो एकुरेट मान नङा ना 1.15 खौ सोरनिफ्राय मोनदों जों 15/13 नि मोनदों बेनिखायनो 15/13 खौ फज'ना हो p नि जायगायाव मा हो 15/13 खौ फज'ना होबानो जाबाय आरो जिहेतु नैबे 1.15 बा एकुरेट ग्रोब मान नङा नालाय बेनिखायनो 1.15 खौ 15/13 निफ्राय मोनदोंमोन नालाय 15/13 खौ फज'बाय p नि जायगायाव नै 15/13 ओमफ्राय u नि माना बेसेमोनलाय u नि मानाथ' बेसे -5 खामोन आरो ना बियो अब्लानिया मा जागोन नैयाव जोंहा गोजौ गाहाय माइनास केन्सेल गोजौआव बोखाव खोन्दोजों बोखाव खोन्दोखौथ' मोनसे अनजिमाजों राननो हाया नालाय ना सानजाब जागोन गोजौनिया जेरै दं इदिनो थाबाय 15/13 थाबाय सानजाब खालामनाय लोगो लोगो मा जागोन नै 5 आ उल्थायलांगोन 5 नि गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 आ गोजौआव थांबाय 5 आ गाहायाव फैबाय एबार जोङो नैबे 5 जो 15 रान 5 जो 15 रानबा बेसे 3 अब्ला बेसे जाबाय 3 into 1 3 आरो नै गाहायाव थाबाय 13 अब्लाथाय बेसे मोनगोन जों 3 ना 13 पॉइंट 0 फैगोन पॉइंट होयोब्ला 13 into 2 ब्लाथाय बेसे 26 आरो आद्रा थालायगोन बेसे 4 पॉइंट थानायखाय 0 ना एबा 3 होबा बेसे 39 इदिनो 1 थांबाय थागोन इयो नै 1 ओंखारबावदों ना आरो पॉइंट थानायखाय 0 फैगोन थामहिनबा जों इजि खालामबा बेसे मोनो नै पॉइंटनि सिगाङाव जेबो गैया माने मा होनो हायो जों 0 होनाखौ 0.23 आरो ना m नि माना बेसे
0.23 दा 0.23 बाथाय मा जाखोयो दा जोङो बेबो फ्राम आरो नैयाव फ्राम सोदोबखौ होनो हागौ फ्राम एसेन्सजों फ्राम इयो ना अब्लाथाय दा m नि माना आखुथाय होनना बुंदों नालाय आखुथाय माने थार ना थार नङि m नि मानखौ नायगोन 0.23 इयाव माइनास सिन दं नामा सिगाङाव माइनास सिन गैया माने मायो थार नङि सायखं थार नङि आरो थोंगोर सायखं बेयो बेखौ जों लिरनांगोन m नि माना मायो दाजाबथाय माने दानख' सिन गैया नालाय दाजाबथायो ना दाजाबथाय जानायलाय सायखङा बा सायखंनि आखुथायाबो लिरनो हागौ सायखंनि आखुथाया जागोन थार नङि आरो थोंगोर माने दाजाबथाय जायोब्लाथाय मा जायो थार नङि आरो थोंगोर जायो आरो ना जिहेतु माना दाजाबथाय दानख'सिन गैया माने दाजाबथाय माने मा थार नङि आरो थोंगोर ओमफ्राय आरोबाव m नि माना मा नै आरोबाव m नि माना 0.23 माने मा लाथिख' दशमिक 2 थामा मा सेनिख्रुइ उन्दैसिन ना सेनिख्रुइ फिसासिन 0.23 गतिके आरोबाव m नि माना सेनिख्रुइ खमसिन जानायलाय सायखङा जागोन नोजोर मुवानिख्रुइ उन्दैसिन सायखंनि महरा होनांगौ महर सोंदों नालाय ना सायखंनि महरा जागोन नोजोर मुवानिख्रुइ उन्दैसिन बा फिसासिन बिदि लिरनो हागौ आरो उन्दैसिन नोजोर मुवानिख्रुइ उन्दैसिन जागोन मानोबाथाय m नि माना जाबाय मा 1 निख्रुइ उन्दैसिनबाथाय फिसा जायो गेदेर 1 नि देरसिनबाथाय सायखङा गेदेरसिन जायो ओमफ्राय 1 जों समान जायोबाथाय मा जागोन बे जागोन नोजोर मुवाजों समान जायो दायो फिसासिन नालाय बेनिखायनो मा जाहैबाय इयो फिसासिनखाय इयो जागोन सायखङा दुइनाय जागोन आरो माने फिसासिन बा उन्दैसिन बा इखौ दुइनायबो होनो हागौ आरो ना बिदि अब्लानिया जोंना बियो जोब्बाय नैबेनि गासै एन्सारा ओंखारलांबाय 10.1 बिदिन्थि 10.1 निया आरो जेमानखिनि जोंनि मा दंमोन प्रब्लेम्सफोर दंमोन आयनानि बेयो जोब्बाय प्राय मोननैसो आरो सोंथि दंबावो दुलुर आयनानिनो बेखौ एबार जोङो मोनफा मोनफा मावफुंलांबाय थानि पेज नाम्बार 168 आव थानाय मोनसे सोंथि लाबाय इयाव दोननाय मोनसे नोजोर मुवानि जोबोद देरनाय सायखं सोमजिनो हानाय गंसे आयनानि मुं बुं दा सोर बेफोरबायदि मोनसे आयना आरो जाय माने जोबोद गेदेर सायखं सोमजिहोनो हायो बे आयनानि मुङा मा बे आयनाया जाबाय मा खरलेब आयना मानो होनबाथाय जों नुखादों ना खरलेब आयनायाव जोबोद गेदेर सायखं सोमजिहोनो हायो खरलेब आयना फिननाया बे जोब्बाय नेक्स्ट गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि जोङो एबार नेक्स्ट पेज नाम्बार 168 नि नैयो 4 नाम्बार सोंथि गारिफोराव गंसे खंसा आयनाखौ मानो उनथिं नायग्रा हिसाबै बाहायो नाय जों जेराव गारिफोराव आयना बाहायना उनखै नायग्रा बेयाव मा जायो जों फिसा फिसा सायखं नुयो आरो फिसा सायखं आरो जोबोद गोजानालागै जोबोद गुवार जायगाखिनिखौ जोङो बे आयनायाव नुहुरो उनखै बेनिखायनो जोङो बेखौ खंसा आयनाखौ बाहायो ओमफ्राय जाय आयना बाहायो बेयो मा खंसा आयना आरो दा आङो फिननायखौ बुजायनानै लिरना होनि बेयाव दा आं बेनि फिननायखौ लिरबाय नाय फिननाया ओरैबायदि गारिफोराव गंसे खंसा आयनाखौ उनथिं नायग्रा हिसाबै बाहायो मानोना बेफोर जेब्लाबो दुइनाय आरो थोंगोर सायखं सोमजिहोयो
बे जाबाय फार्स्ट पॉइंट जे बियो मा थोंगोर आरो दुयनाय सायखं सोमजिहोयो माने उल्थायै नुवा आरो जेरैहाय दं बेसादा बेफोरबायदियैनो नुयो आरोबाव खंसा आयनाफोरा सा फारसे दबनाय जानायलाय बिफोरहा गुवार नुहोग्रा फोथार बायदि जायगा दं इनि जितु आयनानि जितु बिखुंना बियो सा फारसे दबनाय जायो आरो बेनि थाखायनो मा जों नुयो जे गारिफोरनि जिखिनि आयना दं बियो उननि गोबां जायगा जोबोर गोजानसिमहालागै बियो मा खालामो गुवार जायगाखौ नुहोयो आरो बियो बेनिखायनो होनदो जे गुवार नुहोग्रा फोथार बायदि जायगा दं होनदों माने मा जोबोद गुवार माने गुवारै नुहोयो आरो बियो जोबोद गोजानहालागै जोबोद गुवारहालागै नुहोयो आरो बेनि थाखायनो गारिफोराव बे खंसा आयनाखौ बाहायो आरो अब्लाथाय बे जोब्बाय नेक्स्ट जों गुबुन मोनसे सोंथि लालायनि आरो एबार जों लाबाय नैबे पेज नाम्बार 186 नि 8 नाम्बार सोंथि इयाव होनदों गाहायाव होनायफोरनि बिथिङाव बाहायनाय आयनाफोरनि मुं लिर ए नाम्बाराव होनदों गंसे गारिनि खर'नि लाइट गंसे गारिनि जिं फारसे इयाव एबाबो दं ओरै उन फारसे नायग्रा आयना सि होनदों सान्दुङारि अरदाब नोंसोरनि फिननायखौ जाहोन होना लिर दा होमबाथाय जे नैबे से नाम्बाराव आरो जेनेबा से नाम्बारनिखौ जों नायबाय जे गंसे गारिनि खर'नि लाइट माने हेडलाइट गारिनि जितु हेडलाइट ना बै हेडलाइटआव मा रोखोमनि आयनाखौ बाहायो बेखौ जों लिरनांगौ आरो जों इयाव मा बाहायो खरलेब आयनाखौ बाहायो जों लिरनांगोन गंसे गारिनि खर'नि लाइटआव खरलेब आयनाखौ बाहायनाय जायो मानोना गंसे गारिनि खर'नि लाइटआव खरलेब आयनाखौ बाहायनाय जायो मानोना खरलेब आयनानि गाहाय फकासाव सोरांनि फुंखाखौ दोनोब्ला बेयो गोबां लिक सोरां रोदाफोर सोमजिहोयो आरो सोरांखौ गोजान जायगासिम सहैनायाव हेफाजाब होयो बे जाबाय बेनि फिननाय ना माने मा जायो जे गंसे गारिनि खर'नि लाइटआव मा खालामो खरलेब आयनाखौ बाहायो मानोना मा होनदों खरलेब आयनानि गाहाय फकासाव सोरांनि फुंखाखौ दोनोब्ला बेयो गोबां लिक सोरां रोदाफोर सोमजिहोयो आरो सोरांखौ गोजान जायगासिम सहैनायाव हेफाजाब होयो माने गारिनि जितु हेडलाइट ना बेयाव मा थायो बिदि खरलेब आयना थायो आरो ना बे खरलेब आयनायाव मा जागोन जेब्ला नैयावथ' बाल्बा थागोन नालाय ना नैयाव बाल्ब थागोन बे बाल्बा जेब्ला सोरां सोमजिगोन ना अब्लाथाय नैबे खरलेब आयनाया मा खालामगोन माखासे लिक सोरां रोदा सोमजिगोन आरो बे लिक सोरां रोदाया मा खालामो जोबोद गोजानसिम स्रांखौ मोनहैयो आरो सोरांखौ जोबोद गोजानसिम मोनहैयो आरो जुदि लिक नङाब्लाथाय मा जागौमोन हमना ला ओरै जुदि सोमजियोमोनबाथाय लाइटआ ओरै जुदि सोमजियोमोनबा होमबा मा जागौमोन इयो बे खाथिखिनिसेल' ससेल' जायगा मोनहैगौमोन आरो इयो स्रांआ गोजानसिम मोनहैनाय नङामोन नाथाय खरलेब आयना होनाय लोगो लोगो मा जाबाय इ सोरांनि रोदाफोरा लिक जाबाय नालाय जोबोद गोजानसिम बियो सहैयो आरो बेनिखायनो बेयाव मा बाहायो
गारिनि हेडलाइटफोराव जों बाहायनाय आयनाया जाबाय मा खरलेब आयना आरो नै खरलेब आयना बेयो बे जाबाय ए नाम्बारनि फिननाय नेक्स्ट जों बि नाम्बारनि सोंथिखौ नायनाय बि नाम्बार सोंथियाव मा होनदो गंसे गारिनि जिं फारसे उन फारसे नायग्रा आयना बेखौ जों एसे सिगाङाव दासो नै बे सोंथिनि एसे सिगाङाव जों जाय मोनसे सोंथि बाहायबायमोन बै सोंथिनि फिननायजों एखे जागोन माने इ मोनसे सोंथियाव होदोंमोन ना जे गारिफोराव माने उन फारसे नायनो थाखाय मानो खंसा आयनाखौ बाहायो बिदि होनना बुंदोंमोन ना बेनिखायनो खंसा आयनाखौ मानो बाहायो बेखौ लिरना होबानो नै बिनि फिननाया ओंखारलांगोन आरो अब्लाथाय एनिखौथ' आं दासो बानायबाय बि नाम्बारनिखौ एसे सिगां जोङो सिगांनि सोंथियाव बानायखाबाय एबार जों नैबे सि नाम्बाराव फैगोन आरो इयो मा होनना बुंदों सान्दुङारि अरदाब दा सान्दुङारि अरदाब बेयावलाय माबायदि आयनाखौ बाहायो बेखौ जोङो एबार सोलोंगोन आरो जों दा सि नाम्बारनि फिननायखौ लिरबाय बेयाव होनदो सान्दुङारि अरदाबाव माबायदि आयनाखौ बाहायो होनना सोंदों दा जोंना फिननाया ओरैबायदि जे खरलेब आयनाफोरा गावसोरनियाव गोग्लैनाय सोरां रोदाफोरखौ फकास बिन्दो फारसे नांजाब मोखां खालामो आरो बै बिन्दोआव गोबां बिदुं सोमजिहोयो बेनिखायनो साननिफ्राय फैनाय सोरां रोदाफोरनिफ्राय थिखानाय बिन्दोआव गोबां बिदुं सोमजिहोनो थाखाय सान्दुङारि अरदाबाव खरलेब आयना बाहायो माने मा खालामबाय जे साननिफ्राय जिखिनि सोरां रोदाफोर फैगोन बेखौ अबेबा मोनसे थिखानाय बिन्दोआव हमना ला नै मोनसे बिन्दोआव आरोना बेयाव थिखानाय बिन्दोआव गासैबो सोरां रोदाखौनो खोख्लैनो थाखाय ओरै मोनसे जायगायावनो जेब्ला गासै सोरां रोदाया गोलैगोन ना अब्लाथाय मा जागोन नै बिन्दोआ जोबोद गुदुं जागोन आरो बेनिखायनो नैबे बिन्दोखौ गुदुं खालामनो थाखाय माने थिखानाय नै बिन्दोखौ गोबां बिदुं इयाव सोमजिहोनो थाखाय गोबां बिदुं सोमजिहोनो थाखाय मा खालामो जों सान्दुङारि अरदाबाव मा खालामो खरलेब आयनाखौ बाहायो आरो नै खरलेब आयना बाहायो ओरैहाय खरलेब आयनाखौ बाहायब्लाथाय जोंहा जाय बिन्दोआव जोंनो बिदुंखौ नांगौ बै बिन्दोआव गोबां बिदुं सोमजियो खरलेब आयनाया आरो बेनिखायनो खरलेब आयनाखौ बाहायनाय जायो सलार अरदाबाव बा सान्दुङारि अरदाबाव आरो अब्लाथाय जोंना सि नाम्बारनियाबो जोब्बाय अब्लानिया जोंहा इयाव मोनथामबो जोब्बाय आरो एनिखौथ' आं होबाय बिनिखौ सिगांनि सोंथियावनो होखादो नै 8खौ बानायनि सिगांनि सोंथियाव ओमफ्राय सि नाम्बारनि फिननाया नैबे आरो अब्लाथाय जोंना बे 8 नाम्बारनिया जोब्बाय नेक्स्ट गुबुन मोनसे सोंथि लागोन जों नेक्स्ट जोङो सोंथिखौ लाबाय पेज नाम्बार 186नि 13 नाम्बार सोंथि बेयाव मा दोननाय गंसे समानथाला आयनाया सोमजिहोनाय गेदेरथिया जादों +1 बेनि ओंथिया मा माने m = +1 आरो गेदेरथि माने मा m इयो बेसेनो +1 होनदो +1 नाय m = +1 नि ओंथिया मा जोंना ओरैबायदि खामोन नै जुदि m नि माना दाजाबथाय जायो प्लास फैयोब्ला ना प्लास माने मामोन प्लास माने जाबाय थार नङि आरो थोंगोर आरो ना प्लासनि ओंथिया मा प्लासनि ओंथिया जाबाय थार नङि आरो थोंगोर +1 माने मा m नि माना 1 जायोबा मा होनदोंमोन नोजोर मुवाजों समान होनना बुंदोंमोन थामहिनबा जाय समानथाला आयनायाव जोंना सायखं सोमजिगोन बै सायखङा मा जागोन थार नङि आरो थोंगोर जागोन जिहेतु नैबे दाजाबसिन दं ओमफ्राय 1 माने मा बे जागोन नोजोर मुवाजों समान गेदेर जागोन आरो नोजोर मुवानि समान गेदेर जागोन आरो बेखौ जोङो दा बुजायनानै बेयाव लिरना होनसै अब्लानो बेयो ओंखारलांगोन जोंहा फिननाया दा जोङो फिननायखौ बुजायनानै लिरबाय ओरैबायदि जे समानथाला आयनायाव सोमजिनाय सायखंनि गेदेरथिया +1 बेयाव गेदेरथिनि माना दाजाबथाय जानायलाय सायखङा जागोन थार नङि आरो थोंगोर माने नै प्लास थानायखाय मा जाहैबाय दाजाबथाय जानायखाय सायखङा थार नङि आरो थोंगोर जाबाय नैयाव अङा थालांबाय थोंगोर आरोबाव m नि माना 1 जानायलाय माने m नि माना बेसे 1 नायो m माने आसलथे गेदेरथि आरो ना गेदेरथिनि मानियो m खौ जुदि लिरोबाथाय आरोबाव गेदेरथिबो लिरनो हायो गेदेरथि m नि जायगायाव गेदेरथि होबाय नै गेदेरथिनि माना 1 जानायलाय सायखंनि महरा जागोन नोजोर मुवाजों समान माने नोजोर मुवाया जेसे गेदेर एसेनो गेदेर नुगोन आरो माने समानथाला आयनायाव जों नायनो हायो इनि सिगाङाव जुदि जों गसङोना अब्लाथाय मा नुयो जाय सायखं बियो जोङो गसंना थायो थोंगोरै इनि सायखङाबो मा जों गसंना थानाय बायदि थोंगोरानो जायो लोगोसे जों जेसे गोजौ जायो सायखङाबो एसेबांनो गोजौ जायो बे आरो गतिके
बेखिनियानो जोंहा बुजायनो गोनां 13 नाम्बारनि सोंथिनि फिननाया बेखिनियानो अब्लानिया नैबे 13 नाम्बारनिया जोब्बाय जोंना आरो 13 नाम्बारनि सोंथिया जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।